Hello friends, borebobay Bodo info YouTube channel the big update sopilebobay benjabay Central Armed Police Force ni under BSF, CICF, CRPF, SSB, ITPP, SCC बायदि गोदान साख्रि नाथाय बेनिया एसे सिस्टेम आलदा। So फार्स्टआव नोंथांमोना फिजिकल टेस्ट होनांगोन एबा रानिं खालामनांगोन बेनिफ्राय लोगो एग्जाम मेडिकेल आरो नोंथांमोननि साख्रि। दा लोगोफोर अनलाइन एप्लाइ जागासिनो लास्ट डेटआ 8 जुलाइसिम थागोन। दा बेखायनो गोबाव खालामला जों नायगोन अफिसियेल नटिस जाय नोंथांमोना बड' इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट्स नोंथांमोना मोननो हागोन। दा अफिसियेल साइटआव फैनाय लोगो फैनांगोन BSF नि अफिसियेल साइटआव आरो बेयाव गोबां साख्रि ओंखारदों बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना A to Z नाय आइटिनिबो फैदों नाथाय जों कनस्टेबलखौ नायग्रोगोन जेराव सिम्पल पास नोंथांमोना जानाय लोगो एप्लाइ खालामनांगोन। स' बेखायनो गाहायाव फैदो आरो गाहायाव फैनाय लोगो मोनसे अप्शन मोनो लास्ट डेट 8 जुलाइसिम दङ बेखौ नोंथांमोना अफिसियेल नटिसखौ भिउ खालाम डिटेल्सआव होमबानो नोंथांमोना नटिसखौ मोननो हागोन। दा बेनो जाबाय नै स' बेयाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामदो। दा बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिस। दा बे पस्टआ मोननै रोखोमनि एसिस्टेन्ट सब इन्सपेक्टर एबा ASI अके एन्ड बेनिफ्राय हेड कनस्टेबल एबा क्लार्कआव। स' बिनि लास्ट डेटआ मिथिखाबाय अनलाइन एप्लाइ खालामनांगोन एग्जाम सेन्टारा गुवाहाटीआव जागोन। दा फार्स्टआव फिजिकेल टेस्ट नोंथांमोना मोनदों PhD जाग्रोगोन आरो नोंथांमोना एग्जाम होनांगोन अनलाइन एग्जाम बेनिफ्राय स्किल टेस्ट बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट। स' दानिया जोंहा सेलारिखौ नायनोसै। दा बे सेलारिया जोबोर बुरजा सेन्ट्रेलनि नोंथांमोना डिफेन्सखौ मिथिखागौ। दा नायदो फार्स्टआव ASI आवहाय 29 निफ्राय 92,000 पर मान्थ बेखिनिसिम जाहैगोन आरो लोगोसे हेड कनस्टेबला 25,000 निफ्राय 81,000 सिम नोंथांमोना पर मान्थ बेयाव मोनगोन। स' बे जाबाय नोंथांमोननि माखासे स्केल पे बेनिफ्राय लेभेल 5 and 4 दङ। स' बेखौ नोंथांमोना नायदो देन बेनिफ्राय भेकेन्सिया बारायनोबो हागौ जोबोर मोजां चान्स दङ नाथाय दासिम 1526 ओंखारदों। दा बेयाव नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला बेखौहाय स्क्रिनशट खालामना लादो। जोंनि ST आवबो गोबां पस्टार दङ ASI आवबो दङ बेनिफ्राय UR आवबो दङ बेखौ नायनानै लादो बेखौ स्क्रिनशट खालामना लादो ओरैबायदि जेराव मेल फिमेल दङ बेयाव नोंथांमोना बोथ साइड एप्लाइ खालामजोबनो हागोन अके बे पस्टआव। स' बेनिफ्राय हेड कनस्टेबलावबो जोबोर बुरजा भेकेन्सि दङ नोंथांमोना बेखौबो स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय जेराव मेल फिमेल दङ बेयाव हौवासा हिन्जावसा गासैबो एप्लाइ खालामनो हागोन जायनि फरायनाय गोरोबबाय। स' बेखायनो बेयाव दङ बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नै। स' बेखौहाय स्क्रिनशट खालामना लादो UR आवबो जोबोर बुरजा पस्टार दङ नोंथांमोना चान्सआ मोजां आरो बे लिंकआ दङ डिसक्रिपसनाव। दानिया फैबाय बैसो। दा बैसोआ नर्मेलाव 18 निफ्राय 25 नाथाय जोंनि STआ 5 बोसोर बारा मोनो डेट मिन्स 30 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन अके। स' बेयाव जेरावनोखि गोरोबो नोंथांमोना खालामबानो जाबाय। दा बैसोखौ ओरैबायदि हमदों 01/08/2024 लानानै नोंनि बैसोआ दासिम 18 निफ्राय 30 इयार्स जाबानो बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन। दानिया बे पस्टआव हेड कनस्टेबलाव क्लार्कआव एबा ASI आव एप्लाइ खालामबा नोंथांमोननि फरायनाया जायखिजाया 12 पास एबा हायार सेकेन्डारि पास खालामनाय लोगो बे पस्टआव हागोन जेबो माने बेयाव पार्सेन्ट बियाखै नोंथांमोना जायखिजाया स्ट्रिम बेयाव HS पास जानाय लोगो गासैबो नोंथांमोना हागोन। देन फैबाय फार्स्टआव नोंथांमोना मिथिबाय फिजिकेल टेस्ट जागोन। स' बे फिजिकेल टेस्टआ बेसेबां रानिं खालामनांगोन जोबोर मोजां बेनो जाबाय अनलि 1600 मिटार्सखौहाय नोंथांमोना फोजोबनांगोन जोबोर मोजां टाइमाबो बुरजा बेनिफ्राय हिन्जावफ्रा 800 मिटार्सल' बेयाव फोजोबनांगोन। स' दानिया जेब्ला नोङो हमना ला फिजिकेल पास जाबाय होमबाथाय एग्जामखौहाय गुवाहाटीआव हैनांगोन। स' बेयाव दङ नोंथांमोना गुवाहाटीआवहाय BSF नि नोंथांमोन हेडक्वार्टाराव थांनानै एग्जामखौ हैनांगोन आजारा साइडआवहाय नोंथांमोना थांनांगोन माखासे रल नाम्बार वाइसआव एग्जामखौ लागोन होनना बुंदों बेखायनो गुवाहाटीआव एग्जामखौ नोंथांमोना अनलाइन होनांगोन। स' दानिया हाइटआ 162.5 सेन्टिमिटार बेनिफ्राय बे जाबाय हौवाफोरनि हिन्जावफ्रा 150 बेनिफ्राय फिजिकेल टेस्टआ 1.6 km 6 मिनिट नोंथांमोना मोनदों नै 30 सेकेन्ड बाव दङ माने गोबां चान्स दङ अनलि 1600 मिटार्सखौहाय बेनिफ्राय हिन्जावफ्रा 800 मिटार्सखौहाय 4 मिनिट 45 सेकेन्डआव नोंथांमोना क्वालिफाइड जानांगौ। दा नैबे 1600 मिटारा जोबोर इजि हौवाफोरनि थाखाय मानोना दासान्दि गोबां प्रेक्टिस खालामगासिनो दंखायो बेखायनो नोंथांमोना क्वालिफाइड जाखागोन। देन फैबाय नोंथांमोननि एग्जाम। स' एग्जामाव नोंथांमोना इंलिस आरो हिन्दीजोंहाय नोंथांमोना एग्जामखौ होनांगोन अनलाइन हिसाबै। स' बेयाव माखासे सिलेबास दंखायो बेखौहाय स्क्रिनशट खालामना लादो नोंथांमोना 1 आवार बेनिफ्राय 40 मिनिट्स बेयाव टाइम मोनदों अके। इंलिसनिफ्राय 20 कुइसन 20 मार्क्स माने मोनसेयाबानो 1 मोनगोन एन्ड बेनिफ्राय GI निफ्राय 20 गासिबो सेम दङ स्क्रिनशट खालामना लादो। बेनिफ्राय बेयाव नेगेटिभ मार्किं लिरनाय मोनासै थ' नोंथांमोना PDF फाइलखौहाय नायनानै डाउनलड खालामना लाफिनबावदो फिन खनसेबाव लिंकआ दङ डिसक्रिपसनाव। स' बेनिफ्राय 1:30 माने नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्ट जुदि पास जाबाय अब्लाथाय नोंथांमोनखौ लांगोन माने मोनसे पस्टआव 30 जनखौ लांगोन एग्जाम होनो अके। देन बेनिफ्राय नोंथांमोना लास्टआव मेडिकेल टेस्ट खालामनानै एबा नोंथांमोना स्किल टेस्टबो दङ। दा फार्स्टआव फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय सेकेन्डआव एग्जाम बेनिफ्राय नोंथांमोना स्किल टेस्ट दङ अके। दा ASI आवहाय नोंथांमोना ओरैबायदि डिटेसन दङ बेखौ नोंथांमोना शर्ट हेन्ड टेस्ट दङ आरो बे टेस्टआ लानाय जागोन स्टेन'ग्राफिनि थाखाय।
स' बेनिफ्राय 10 मिनिट्सआव 80 वार्ड पर मिनिट्स बेबादि दङ टाइमाहाय बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बेनिफ्राय कम्पिउटाराव नोंथांमोना टाइपिं खालामनांगोन जायनाखि हेड कनस्टेबल एबा क्लार्कआव साख्रि मोनगोन ना अब्लाथाय इंलिसाव जुदि लिरोबा 35 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना बेबादि लिरनांगोन स्क्रिनावहाय अके कम्पिउटाराव नोंथांमोना टाइप खालामनांगोन स' बेखौ नोंथांमोना उनावहाय टेस्ट खालामबानो जाबाय बाट नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जानाया जोबोर मोजां स' बेनोमोन नोंथांमोननि डिटेल्स A to Z बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे नैबे PDF फाइलखौ डाउनलड खालामना ला अब्ला साबसिन जागोन स' बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसनावहाय 10 फार्स्टनिफ्राय जि दङ गासैबो लांजोब प्लास मोनसे ID प्रुफ लांफानांगोन पेन कार्ड आधार कार्ड जि दङ अके बेनिफ्राय मोनसे सेन्ट्रेल कास्ट दङ बेखौ बोरै खालामनांगौ माखासे एनेक्सार दङ जों बेखौ दानिया नायनोसै जोंनि स्टेया माखौ खालामनांगौ दा जेब्ला फिजिकेल टेस्टआव थांगोन ना नोंथांमोना कास्टखौ लांफाबानो जाबाय बेनिफ्राय प्लास बेखौबो लांफा बेनो जाबाय नोंथांमोना STनि थाखाय एनेक्सार 4 दङ बेखौबो नोंथांमोना फिलआप खालामनानै स' बेनिफ्राय DC अफिसनिफ्राय हमना ला मेजिस्ट्रेटनिफ्राय बा नोंथांमोना जि नटारि बा मेजिस्ट्रेट दङ बेनिफ्राय लाना फैदो स' बेयाव नोंथांमोना एक्सेप्ट जागोन थ' बेखौ टेनसन दाला नोंथांमोना जाहाथे बेखौ लाना फैयो